आच्छा ग्रिन स्क्रिना बेयावसो मावोब्ला खामानिया नोंथांमोनाथ' निउसाव नायै नायै साननो जानो हागौ LCDनि सायावहाय बिथांमोना निउसखौ बानायो। हेल' रायजो राजा नोंथांमोन दायो आङो दङ जाहैबाय काजलगावआव। ओमफ्राय काजलगावनिफ्राय थांगोन जाहैबाय जोङो क'क्राझार डाइरेक्ट। जों नैबे गारिजों फैदों दा जोङो थांसिगोन डाइरेक्ट क'क्राझार। बेनिफ्राय जागायलांसिगोन ब्लगखौहाय क'क्राझारसिम। मा होनो जोङो सारनि गारिजों फैदों दाखाल लटारियाव मोननाया बिराद लाखिगोन आंलै सारा बिराद लाखि दं। कारिगाव मोनबाय कारिगाव गिदिंसिगोन जोङो क'क्राझार। कारिगाव सारियालि जोहोलाव दैमालुनि मुसुखा सिदा क'क्राझार एबार नै जोंनिया सफैबाय रायजोफोरा दा क'क्राझार टाउनाव ओंखारदो औ दे थांथ'दो गावलायथ'बाय औ दे दायो जोङो सफैबाय जाहैबाय क'क्राझार टाउन। ओरैनो नै दायो जोङो क'क्राझार टाउन सफैनायजों लोगोसे दसे सम बड'लेण्ड रादाबनि स्टुडिय'आव थांनानै नायगोन माबायदि खालामो साबैसे खामानि मावो बे निउसावहाय। दा बड'लेण्ड रादाबनि गेटआव दङ जोङो क'क्राझार टाउन सफैखाबाय। बेनो जाबाय बड'लेण्ड रादाबनि स्टुडिय' गोजौ स्टुडिय' दा गेट सिंजों हाबलांनोसै। बेलाय बड'लेण्ड रादाबनि स्टुडिय' ओमफ्राय लोगोसे दं जाहैबाय जोंहा SK ब्रादार सानैजों दसे सम क'क्राझाराव बेरायनायजों लोगोसे नायलांनोसै ना मा होनो। मालिकआबो सिङाव दङनो जोङो फन खालामखांबाय नायहैजागोन नामा होननानै सोंहरदोंमोन जोङो। नायजागोन होननायखाय जोङो दा नायनोसै आरो लानोसै। दा जोङो सिङाव हाबलांनोसै बड'लेण्ड रादाब स्टुडिय' सिङावहाय। दा स्टुडिय'आ गोजौआवसो होननानै बुंदों आरो आं मिथिनाय बायदिब्ला बड'लेण्ड रादाबनि चिफ माने बड'लेण्ड रादाबखौ गायसनजेननाय बिनि बिथांनि फेमिलियाबो बेयावनो थाजोबसै गासिनोबो। ओमफ्राय गोजौआवहाय जाहैबाय निउसनि स्टुडिय'। स्टाफआव साबैसे खामानि मावो सोंनानै नायनोसै। दा जोङो गोजौआव गाखोलाङि नायलांबाय था नोंथांमोना माबायदि कन्डिसना गोजौआवहाय आंथ' नुवाखै नुनायनि उनावसो बुंनो हासिगोन। सारखौ लोगो मोनबाय नै गोजोन्थों दे। दा गोजौआव गाखोलांगासिनो दङ जोङो नायहैनायसै गोजौआव स्टुडिय'खौ। सफैबाय बेनो जाबाय स्टुडिय'। सार ओरैनो स्टाफआव साबेसे खामानि मावो दायो? जोंना स्टाफआवथ' गोबां दङ। भिडिअ एडिटर हिसाबै जोङो दायो 7 दङ आरो स्क्रिप्ट राइटार 7 दङ लोगोसे एंकर 7 दङ। बिदिनो जोङो आरो जोङो बाहेरायाव 40नि बांसिन खौरांगिरिफोर दं। बाहेरायावहाय ओरै गोसारनानै बेंगलनिफ्राय लानानै धेमाजि जिल्लासिम आरो कार्बि आंलं मोनफ्रोमबो जिल्लायाव दङ। सारा मालानिफ्राय जागायजेनामोन निउसखौ? जोङो 5 बोसोर जाबाय। 5 बोसोर जाबाय। 5 बोसोर बारबाय बड'लेण्ड रादाबखौ जागायजेननाया। दिनै 5 बोसोराव जोङो बिसिम थाखोआव फैबाय आरो जोङो दा केबलावबो जोङो फोसावगासिनो आरो बिदिनो बड'लेण्ड रादाबा दिनैजों 5 बोसोरनि बारनानै बिसिमाव दङ आरो मोजां सोलिगासिनो खादा मोजां सोलिगासिनो दङ। मोजां भिउ फैयो आरो सेथि मासियावनो दङ होननानै जों बुंनो हायो। मानो होनोबा बड'लेण्ड रादाबा जेब्लानिफ्राय जागायजेनदोंमोन बे समनिफ्रायनो गोबां खस्थ'नि गेजेरजों गोबां खस्थ' खालामना बिसिमाव फैदों आरो। गोजोननाय थाबाय सारनिसिम बेखिनि बाथ्राखौ रायजो राजानो मिथिहोनायनि थाखाय। दा स्टाफखौ एसे देखायनो हागोन नामा सार? हायो। जाबाय स्टाफनि खामानि मावग्राफोर
बुग्रोन जिरायनानै दङ नै गासै सानै साथाम साब्रै साबा सयजन दा सयजन स्टाफआव खामानि मावो एडिटिं खालामनाय फुंनिया थांबाय अनलाइन एडिटिं जाजोबमोन नामा अनलाइन मिटिं जाजोबबाय दे दा आं बेयाव देखायबावनोसै बेबो स्टुडिअ आदसा ग्रिन स्क्रिना बेयावसो मावोब्ला खामानिया नै रायजो राजा नोंथांमोन नायदो दा बे ग्रिन स्क्रिननि सायावनो ओरै केमेरा दोनबाय ग्रिन स्क्रिननि सायावनो बिसोर खोथाखौ रायज्लायो नोंथांमोना सानदों जानो हागौ बिथांमोना LCD लागायनानैसो रायलायो नाथाय LCD गैया ग्रिन स्क्रिननि सायावसो बिथांमोना बेयावहाय स्टुडिअ भिडिअखौ बानायो आरो माने निउसखौहाय ग्रिन स्क्रिननि सायाव दा नोंथांमोननो दिन्थिबाय आङो नोंथांमोनाथ' निउसाव नायै साननो जानो हागौ LCDनि सायावहाय बिथांमोना निउसखौ बानायो नाथाय नङा ग्रिन स्क्रिननि सायाव उनावसो बेकग्राउन्डखौ सोलायो दा बेनो आरो रायजो राजा नोंथांमोन स्राय दिन्थिबाय आंनो दिनैहाय क'क्राझाराव बेरायफैनाय नामैनो खामानि सोलिगासिनो दं मेडाम हा ए नायदोंसो ओमफ्राय बिसिनि मा खामानि एडिटिं सोलिगासिनो दं नामा दे ओरैलाय ओरैबो एडिटिं खोनाथारनाय नंला इयो दे आङो दा 1.5 बोसोर जाबाय बे मावनाया गोसोआवथ' बेबायदि गोबां एक्सपिरियेन्स लानो मोन्दों बाहाय फैनानै बिदिनो साहस बारायदों सिगाङाव एसे आंनिखौ बुङोबाथ' एसे कनफिडेन्सआ खममोन आरो ओमफ्राय दा स्क्रिनावहाय फैबाय थानायनि उनाव एसे कनफिडेन्सआ बारायदों बाहेरायाव ओरैथिं नाहरदो बेनो जाबाय बाहेरानि भिउआ बार गुसु नाङो गोजौआवहाय दा बेनोसै रायजो राजा नोंथांमोन दिनैहाय क'क्राझाराव फैनाय नामैनो जोङो बड'लेण्ड रादाबनि स्टुडिअ'आवहाय हाबफैबाय बेरायफैबाय आरो नोंथांमोननोबो देखायबाय नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदों लाइक खालामनो दाबाव आरो चेनेलाव गोदानै हाबफैनोबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव हायोब्ला शेयार खालामनानै नोंथांनि लोगोफोरनो बयनोबो मिथिहो गोजोननाय थाबाय बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय